हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय आसा खालामनाय थाबावो भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबसनबायनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबावदों मादैनि चेनेलखौ नै दराख्रां लोगोफोर ओरैबादि मोजां फागोला आयै नायलाय खानाया मादि बिरलायो आंना फांखाजों बादि नाहा ओरैबादि बार बारदोंना आंना दुब्लि खाथिना न'आ ओरैबादि समायना आयै ओरै जबा बिबार हाला बारनायजों बार खोलो खोलो बारनायजों जबा बिबार मोसानायजों जोबोर समायखादों लोगोफोर आरो आंबो नायनो सुन्दरिजों गन्थं गोलावजों मेगन बेरस्रांजों खम समायदों लोगोफोर आदैया मिनिहरबाय नंखायखौ बुंबाय नालाय ओमफ्राय सनाफोर आंना बाजै रायलायनो मोजां मोनो गया गय जादों अननानै दिनैबो भिडिअखौ जोबजासिम नायना होबानो जाबाय दे सुरु खालामलांसै आंबो भिडिअखौ बुंनाया जाबायहाय आंना लखबनोसै गोदौलायथारबाय बेसिङाव वाव bro dia lagai आखाइ थाइसेजों एरजालै सारायानो गोलैनो नागिरो फारसेथिं एरनोसै जि मोजां गेब्लेबाय दे जोगोनारा मोजांथार जि मोजां गेब्लेबाय नाथाय नों रजे दालाबो लोगोसे बारनि हुंखा दैसे फागुननि सुदेम बार जानानै दै एसे होनानै गोदौ होबावनोसै आरामनो हरबाव दैया आदैयासो हरदोंहाय ओंख्रियाव दैया केमेरा खेबनांगौ एरनांगौ मिलायाबा जाबाय ना सारा पानी दे दिया रे जौखनोसै मोजांनो आंनिया जोगोनार ओंख्रिया मोनबायहाय लोगोफोर नै दालि गैखा टेस्ट खालामबाय आङो बिराद गोथाव जाखाबाय मादैया जानोसैलाय मादैया ओंख्रिया हाखु दाखुथारसैलै रायलायनो टाइमानो मोनगोन ना मोनलाथाय अमा बेदर ओमफ्राय जोगोनार लोगोफोर जोगोनारा ओरैबादि गोदै दहाय टेस्ट खालामनाया मोनथिखाबायना बिराद गोथाव जोगोनारा अमाखौबो जागोन गोथाव बेदरा आं बानलु लायासै नै बानलु आसार लाबाय ओंख्रि मोननै मोनथाम संलाहाय टाइमानो गैथारला नै सनाफोर ओमफ्राय सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांदोल' नोंसोरो यामि जा गोथाव जोगोनारखौ साम'जों खेबसे जाबावगोन आं बे जोगोनारखौ साननैसोनि उनाव जोगोनाराथ' सेवाना बिराद गोथावलै जोगोनारा टाइमानो थोला लोगोफोर हाबाब रिल्स हगारनाय मा हगारनाय फेसबुकआव हगारलाय इउटुबाव हगारलाय
फेसबुकबो खुलिबायहां सनाफोर मोनथिना मोनथियाखै मानसिफ्रा एक्चुअलि मानसिफ्रा बिजि थानांगौ देहा दा हासान्दियाव आरो देनां हायाबाथ' हायासै बुरैबा माथो होनबावनो दुखुसो मोनबाय आङो दानो मानो बुरैखो दासो जोनोम जानांगौमोन दासो जोनोम जानांगौमोन जोंथ' बारा मोनस्लाबनाय नंला मा दंबावो नै खावसेनि बारा थांखाबाय आंथ' आंखौथ' 50-60 बोसोरावनो थैयो आरो आंथ' जि बेदर जायो बानलु आसार बेदर जोगोनारजों अमाजोंबो जि गोथाव मोनो आङो लोगोफोर ओमफ्राय सोर सोर गोथाव मोनो कमेन्टआव खोन्थाहरलाय मादैनो मोजां मोनथारगोन आं जोंना न'खरैनो जोगोनार गोथाव मोनो जोंहा बिफायाबो जि गोथाव मोनोमोन आइयाबो आफायाथ' जोगोनार सबाय होनबाथाय बिराद गोथाव मोनो जोगोनार ओंख्रिबा सबाय ओंख्रिबा उदैयानो बुंनो रोङामोन आफाना जोंहा बेबायदिमोन होनोमोन उदैयानो बुंनो रोङा होनो सोबाय थानो हायो जाहैदों मालाय जानानै लोंनानै थैथारदोंबो दे आफाया बिफानि सल' खोन्थालायबाय आं नोंसोरनो जै दिन थैदों ओइदिनहाय माबा ओंख्रि जादोंमोनलाय बिफा दाउ बिखा जादों दाउ बिखा जानो लुबैदों होननानै जादों लोमजानायबो गैयामोन जायखिया ओरैनो ख्रुब ख्रुब दाउ बिखाजों जि गोथाव ओंखाम जाबाय बुरजा जादोंनो ओंखामखौ मोनायाव जाबायबो जानानैसो थैथारनांगौ आफा बायदि जानानै थैथारदों आंबो लेलाय लेलाय बेमार दाजाथों बोर हरहाय लोगोफोर आं लेलाय लेलाय बेमार जानायखौ बायो थालिर बाथोनखौ गावल' जाबाय आसोरसो आया माला जाया होनदां हास देन्जार बुस्थुलै नोङो सालथे आयु आंखौनो बिदि खालामनो हाबावबाय नोङो एक्ट्रेस मानसिखौनो हास फाग्लालै नोंनिया माला होनांगौ जाया रायलायाखैनो आं हालदै बाथोननि खोथाखौनो गाव देदों नालाय जि बुगा आरो रिल्स बानायनानै मानानै ओंख्रि फोमोननानै रिल्स बानायलायबाय आयु टाइमानो थोआ गाहा हालदै बाथोनखौ देदों आरो आदैया एवदोंसो ना नोङो हालदै बाथोन जानांगौ सामफ्रामबो बेदर जानाय लिभारफ्रा मोजां जानायनि Finish लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय